जोंनि बे बिटिआर हालामाव जोंनि रिजनेल दल आनसलिक दं बिपिएफ दङ बिटिआर माबा इउपिपिएल दङ बेफोर गासैखौबो बिथाङा नेवसिनानै दिनै कंग्रेसआव हाबनायनि निस्सय गावहा मोनसे खारन दङ बिथाङा गावनो बेखौ बुंनानै लागोन दा आं बुंनो नागिरनाय बाथ्राया बेनो रायजो राजाफोर नंगौ नाय दिनै आदा मानिक चन्द्र बसुमतारियाबो भेटेरान अफिसारमोन बिथाङा आदा प्रबिन बसुमतारियाबो भेटेरान गाबोन समफोर रिटायार जागोन बिथाङाबो अफिसार आदायाबो एडुकेशन डिपार्टमेन्टआव सिनियर एसिस्टेन्ट महरै मावबोनाय सासे अफिसार बिथाङाबो भेटेरान आदा सरा सांमायाबो आर्मी अफिसार रिटायार्ड भेटेरान आदा महिनी बसुमतारी आर्मी अफिसार रिटायार्ड भेटेरान दा बे जाहैबाय दिनैनि दिनाव रायजो राजानि चइस जे इन्डियान नेशनेल कंग्रेसखौ मानो बजबनानै लादों खारना खोब सिम्पल गोबाङा जोंखौ होनो आंखौ एखम्बा कमेन्टआव खोब रायहरो गर्जन दाउले बिपिएफआव दङ मानो बिपिएफ हाबाखै इउपिपिएल दङ नोंथाङा आन्दलन खालामोन मानो हाबाखै दा बाथ्राया जाहैबाय आं बिपिएफआव हाबोबा संख्रि सेरसेनि दामखौबो आं खमायनो हाया आं इउपिपिएलआव हाबोबा गेस टेंकि मोनसेनि दामखौबो आं खमायनो हाया मानसिया संसार जानायाव रायजो जानायाव मोस्ट इसेन्सियेल बुस्थुफोरजों लोब्बा थानाय बेखौहाय सोलाय सोल' खालामनो हानाय गभर्नमेन्टआव हायाब्ला जोंहा जेबो लाब जाया दा बेखायनो बिजेपिनि अनगायै इन्डियान नेशनेल कंग्रेसआल' मोनसे दोलो जे स्टेटआव एबार 26आव गभर्नमेन्ट फैयोब्ला जोङो बे बिटिसिआव आसामाव गोबां सोलाय सोल' लाबोनो हागोन रायजो राजानि मोजांखौ मावनो हागोन आरो 2029आव एबा राहुल गान्धीनि नेतृत्वआव जुदि राहुल गान्धीया प्राइम मिनिस्टार जायोबा नोंथांमोना नुगोन जे एबार जोङो भारतबर्षआव माबायदि जौगानायखौ लाबोगोन दा बेफोर गासैखौबो सानै हयै साननानै बे भेटेरान बिथांमोना दिनै रिटायार्ड पार्सनेलिटि बिथांमोना दिनै सानस्रि गोनां गोग्गोम गोसोजों बिथांमोना कंग्रेसआव फैबाय आरो कंग्रेसनि जानानै बर' रायजो राजाखौ बे बिटिआर बासिखौहाय आसाम रायजोआव सिबिनो थाखाय आवगायबोदों दा बेखायनो आङो दिनैहाय बे समावहाय आं आरो गोबां बुंलिया फंसे फंनै आदा आल्ला बसुमतारिया बिथाङा दिनै गावनो कंग्रेसआव फैनायनि जाहोनखौ आरो रायजो राजानो मोजां सानस्रि मा उइस खालामदों बेखौ गावनो बुंथोंसै आदा आल्ला 40थायावबो दासिमबो जोङो केन्डिडेट होगोन थामहिनबा कन्टेस्ट खालामगोन आरो जोंनि प्रिपारेसना जोंहा प्राइमारिफ्रा जाजोब्बाय बुथआ 60-70% खमथाराव जोंनि बुथफ्रा 50% दा बे हिसाबै जोंहा सम दङ मास मोनसेनि गेजेरावनो जोङो फ्राय बुथफोरखौबो कमप्लिट खालामनो हागोन आरो जायगा जायगा बुथ मेलाफ्राबो जाबाय थादों बे हिसाबै जोंहा कंग्रेस हिसाबै जथेस्थ' साखाफारा आरो रायजो राजाया बिजेपिनि खुंथायखौ बाबाय थोजासे इउपिपिएलनि खुंथायखौबो बाबाय जेबो मावनो हाया बिपिएफनि खुंथायखौबो बाबाय जेबो मावनो हाया दा रायजो राजाफ्रा बुंदों बिपिएफआबो हा फाननानै जादों रामदेबनो उमुगनो आरो नै इउपिपिएलखौ बुंदों हा फाननानै जादों दा गोबां एन्टि इनकाम्बेन्सि दङ बिपिएफआबो इउपिपिएलआबो रायजो राजाया बोराबनानै दङ बेखायनो जों सानदों एबारावहाय इन्डियान नेशनेल कंग्रेसआ मोनसे बिकल्प जानो हागौ फारसेथिं जोंहा आसामावहाय पिसिसिआवहाय आगुनि आफादगिरिखौ बोख्लायनानै गौरब गगৈ बिथांखौ जोङो आफादगिरि होबाय दिनै सारा आसामावनो मोनसे दोहौ फैदों बे दोहौआ निस्सय गौरब गगैनि दोहौआ जोंनि बिटिसिआवबो नांगोन बे गासैखौबो नायोब्ला जोंनि गाबोन समफोरनि कंग्रेस भबिष्यतआ मोजां जोङो सरकार दानो होनाखै नाथाय जोङो राजा बानायग्रा जागोन खमथाराव जोङो 7थाखौ मोनगोन आरो जोङो बाराब्ला 11था 12थासिम मोनहैनो हागोन दा बेखायनो जोङो बेखौनो होनो सानदों गोग्गोमै बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बा सोरबा मोनसे पार्टियानो जा कंग्रेसखौ बाद होनानै रावबो गभर्नमेन्ट दानो हाया वी विल बी द किं मेकार दिस टाइम इन 2025 काउन्सिल इलेक्शन बिजेपिआ बिग ब्रादार जानो हाया दिनैहाय बिजेपिआ सोरखौ थगायाखै बिपिएफखौबो थगायबाय बिपिएफखौथ' गले गले खनथामसिम थगायबाय मोनसे खन्थाइ दङ बै बेमाया स्पाइडारा थाम्फैखौ होना होमबा एसे गाखोबोबाव नैबे सिटआव गाखोबा सेकेन्ड सिटआव साबसिन नुयो सेकेन्ड सिटआव गाखोबा सिरिथामाव साबसिन गाखोयो बेबायदि थगाय लाबोनानै दिनै बिपिएफखौ ओरैबायदि असर खालामबाय बिपिएफनि सासेबो बर' नेता आन्दलनकारि नेताया दिनै बिपिएफआव थानो लुबैला दा बे जाहैबाय बिजेपिजों एलायन्स जानायनि उनाव बिपिएफनि हालोद थासारि दा थिग बिदिनो दिनै इउपिपिएलखौ गालागाथा खालामबाय हठात मुहुर्तआव मैया दाखालि दिलीप सैखिया नामा आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि बिथाङा होनबाय जे जोङो गाव हारसिं गेलेगोन 40थायाव जोङो फ्राय होजोबगोन खालि मोननैल' जायगा जेराव हाग्रामा गेलेगोन जेराव प्रमद गेलेगोन जों बेवहाय होनाय नङा बाखियाव होजोबगोन बे मा जाखो दा बेखाय
UPPL नि सोद्रोमाफ्रा बुजिबाय BPF नि सोद्रोमाफ्रा बुजिबाय जे BJP आ जोंनि आन्चलिक दलखौ अनसाया BJP आ ट्राइबल फ्रेन्ड्स नङा BJP आ बर'फोरनि लोगो नङा बिथांमोनहा गेदेर ना बिथांमोना जोंखौ ग्लब ग्लब बनायनानै जाजोबगोन जाय काउन्सिलफ्रा बे आसामनि दिमा हासावखौनो होन कार्बिखौनो होन नोङो राभा हासंखौनो होन नों माबा मेस काउन्सिलखौनो होन नोङो मेरि मिसिं काउन्सिलखौनो मोनसेबो काउन्सिला दिनै गोथाङै थानायनि अबस्थायाव गैया BPF आ गासैखौबो लथं फथं खालामजोब्बाय BJP आ दा बेखायनो BPF आबो जाबाय BJP जों लोगो लानानै UPPL आबो जाबाय दा बेखायनो रायजो राजाफ्रा जाम्बा नङा बयबो मिथिगौ BJP आ मा सिन्था खालामदों दा BJP आ मा टारगेट खालामो गावसोरनो गभर्नमेन्ट खुंनो नागिरदों जाय गभर्नमेन्टआ दिनै UPPL आ एबसुनि दावहारुफ्रा NDP नि दावहारुफ्रा BJP नि नेतृत्वआवहाय मोनसे एकर्ड खालामदोंमोन दिनै बे एकर्डनि हालोदा मा आं सिगाङाव बुंदों दिनैबो बुंगोन जे बे एकर्डआ देदगा फुंगा थाइसे खान्थाल फिथाइ नाथाय खान्थालखौ हाफ्लेनानै नायोबा रेवा गरसेबो गैया बे जाहैबाय दिनैनि एकर्ड मा दङ बे एकर्डआवहाय माया इमप्लिमेन्ट जाखो दा इमप्लिमेन्टआनो जायाखैबा IAS अफिसारफ्रा माखौ एकर्ड होनखो बेथ' थगायनाय कंग्रेसआ 26 आव जुदि गभर्नमेन्ट फैयोब्ला अर्जुन मोसाहारिया बे एकर्ड जायफ्रा सिगनेटरिस IAS अफिसारफोरखौ आङो PIL होगोन कारण नोंथांमोना BTR बे 6 शेड्यूलआवहाय जेबायदि एकर्ड जानांगौमोन बे मथे एकर्डखौ खालामाखै माबायदि एकर्ड बेलाय जाय एकर्डआ जाय दफाया कन्स्टिटिउशननि मोनसेबो दहाय गैया कन्स्टिटिउशननि आर्टिकेलनि मोनसेबो सापर्ट गैया व्हाट काइन्ड अफ एकर्ड इज दिस if you cannot implement it if you cannot make it into an act what is this accord होमबा जोंनि दावहा नांनायनि ओंथिया बहा बेरखांखो दा बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा थगायजाबाय एबसुनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय NDP नि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय UPPL नि लिडारफ्रा थगायजाबाय रायजोफ्रा समखौ नेबाय था नोंथांमोननि अनसायनायखौ मोनोब्ला जुदि 2026 आव आसामाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट फैयोबा अर्जुन मोसाहारिया PIL होगोन